15,000 जात बेतन नरक जदि नो चाकरि खालामनो मोजां आंखे अन नाम्बार कल खालायदि मासो 15,000 माननाय अ जागाव खरकसानो त्रांजाकनाय चला आंनो नांनाय बिनि मासो 15,000 बेतन नांनाय बयस गांखे 23 बोसोरनि बिसिंगो आंनो नांनाय 23 बोसोर लाइजाकनके कलता खालायदि हस्टेल एक्सपीरियंस गोनां आंनो नांनाय टीचारनि जॉब नांनाय परमानेंट बखलाय तंमाननाय रूम फ्री साना फ्री बनी क्वालिफिकेशन के BA पास बा 12 पास नांनाय इंग्लिश बैकग्राउंड नि टिप्रा साबो नांनाय इनके ब जॉइनिंग रिमानाय 5 तारिख नि बिसिंगो बा 5 तारिख अन नंबर कल खादि 9366208859 पोस्टिंग के बिनि हेजामाराव अंनाय बेखाजन ताते बुसों नरक जदि 15,000 बाय चाकरि खालामनो मुसुं तंहा का टीचर नि जॉब नरक अन नंबर कल खालायनाय नरक जॉइनिंग रिमानो इंटरव्यू बो आरो नंनाय सुदु सिंगल खरकसानि बागै अ सीट चला आंनो नांनाय के तिनि बागै सोंसिनाय जतन हामबाय।